हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे गुबुन भिडिअ फरायहरनाय थाबाय बेनिफ्राय दिनैनि आंनि भिडिअ जागोन माने आं दिनै पाठसालायाव थांनो नागिरदों ओमफ्राय पाठसालायाव मानो थांनो नागिरदों होनब्लाथाय आं दा जेबो खोन्थाथ'लायला नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायब्लानो जाबाय होमब्लानो मिथिगोन आं पाठसालायाव मानो थांनो नागिरदों आं भिडिअ लाबोयैया गोबावथार जाबायमोन नालाय ओंखायनो आं दिनै पाठसालायाव थांनायखौ नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ लाबाय आरोना लोगोफोर दानियाथ' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आं दा पाठसाला मोनफैबाय आरोना माने फैबाय थानायखौ आं खिथिलायासै ओमफ्राय डाइरेक्ट पाठसाला मोनफैनायखौ खिथिबाय आरो पाठसालायाव फैनायनि जाहोना बेलाबायदि देरियावबो फैदों बोरमा आथिं लांनो फैनाया बोरमा आथिङानो थोंथामल' थिगैसे दे जाय दखानाव फार्स्ट हाबदोंमोन ओमफ्राय दखानाव माने बोरमा आथिंखौ आं थोंथामल' मोनबाय आरोना बेनिफ्राय दा बबेखिजाय मोनो नागिरनोसै मोनगोन ना मोना गोबां फैदो नागिरनानै मोनगोन ना मोना नायनोसै फैनाय ओमफ्राय इयाव एसे बुजायनो दंमोन आरोना ओमफ्राय इयावनो लाबाय आरो आं दा गोदानो होगासिनो आङो माने जेरावबो मोनाखैमोन ओमफ्राय बोरैबा बोरै इयाव मोनफैबाय आरोना एसे बुजायनो दंखायोमोन नालाय ओमफ्राय दखानियाबो फानगोन नालाय लाबाय आरो आं लोगोफोर आं पाठसालायाव फैनायनि जाहोनानो जाबाय बोरमा आथिं लांनो फैदोंमोन आं ओमफ्राय माने आंना आथिं आखाइ रुवायनाय दं नालाय बेनिफ्राय बोरमा आथिं जाबाथाय आथिं आखाइ रुवायनाया हामोननायखाय बोरमा आथिंखौनो लांनो फैबाय आरो आं जों एबार इयाव हाबलायनोसै इयाव मानो हाबांदों होनबाथाय बिरियानि मा होनो माइरङा बिरियानि माइरङा इखौ बायनो नागिरदों मेनटेन बोरमा आथिं नागिरना मोनबाय बेनिफ्राय नै सोलोंलायनोसै एबार मासे दावराव थाबाय आंनि बाजार खालामनाया जाबाय दिनैनिया बेनिफ्राय दा बृन्दाबनाव माबा मोनसे जानानै लानोसै आरो ना बेनिफ्राय उनाव थांखासिगोन जों मा जायो भिडिअ नाय बृन्दाबन एबार आं कफिबो लोंगोन ओमफ्राय सेकेन्ड चावमिनबो जागोन नै
निजि जाखांनानै एबार ओमफ्राय न'आव लांनो थाखाय फिटिं खालामनो थाखाय आरो आं बे पिसखौ जाखां लोंखां ओंखारबाय एबार न'आव थांनोसै लोगोफोर आं दा न' मोनफैनिफ्राय ड्रेसखौ चेन्ज खालामखांबाय आरो इनिफ्राय बोरमा आथिं लाबोनायखाय आं नेक्स्ट भिडिअ खोन्थिगोन लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ जाय जोबजासिम नायदो थेंक इउ लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन